हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे 2025 नि गेदेर बर'दिनाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरोना लोगोफोर माने जोंहा 2025 नि दिनै 25 डिसेम्बरा मा जायो नोंथांमोना मिथिखायो लोगोफोर माने दिनै जिसु सारिनायनि सान आरो बेखौनो जोङो एकदम रंजा बाजा फालिबाय आरोना आरो दिनै गेदेर बर'दिन बा जोंहा मेरि क्रिसमास बे क्रिसमासनि आङो नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर आरो बे भिडिअआनो जागोन जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलिनि जागोन दै लोगोफोर जोंहा दिनै बेयाव गेदेर रंजानायजों लोगोसे इसोरखौ खुलुमनाय बाख्नायनाय सिबिनाय आरो बेफोरबायदि जोंहा हाबाफारि जाबाय थादों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बेयाव प्रिथि भुज जागोन आरोना खौसेयै थारमाने जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलियाव जेसेबांखिनि न'खर आरो परियालफोर दङ जोङो खौसेयै बिदिनो जोङो बेयाव प्रिथि भुज जागोन आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि दिनाव जोङो जे रंजानायजों लोगोसे बिदिनो गोबां आलासिफोर लिंहरदों आरो आलासिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो बिथांमोनखौबो दिनै जोङो बे प्रिथि भुजआव लोगो मोननानै रंजानाय गोजोननाय मोन्दों आरो जेसेबां बेयाव आलासिफोरा बाहागो लाफैदों आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोर जोंहा सिङावथ' हाबाफारिया जाबाय थादों दायो जि हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै आरो आङो भिडिअबो खालामनाय जायाखै हाबाफारिखौ अब्लाबो आङो जि जोंहा बेयाव जानाय प्रग्राम हाबाफारि आरो बिदिनो जानाय प्रिथि भुजनि हाबा मावनाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो बेसेबां सोद्रोमाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो लोगोफोर दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था नोंथांमोना जोंहा नै बेनो गलमा बेप्टिस्ट गिर्जानि गोथार खुलुमसालि न'आ माने जोङो गुबुन बोसोराव जोङो खुलुमसालि न'खौ एक्सट्राहै बनायनाय जायोमोन नाथाय नैबे बोसोराव जोङो मानो होनना बुङोब्ला जोंहा गिर्जा न'खौ एसे गिदिर आरो मोजाङै लुनो हाबाय बिनि थाखाय जोङो थारमाने बेफोरबायदि एक्सट्रा बाहेराव पेन्डेल बनायलायनाय जायासै आरो ओंखायनो बेयावनो जोङो इसोरखौ खुलुमबाय सिबिबाय जोंहा इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय हाबाफारिया सिङाव जाबाय थादों बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं जाहैबाय जानायनि जायगा रेडि खालामजेनबाय नै बिथिं माने गोबां आलासिफोरा बाहागो लाफैदों नैबे बोसोराव बेनिफ्राय आरो बिथिंथ' आरो जोंहा संनाय खावनाय सोलिगासिनो आरोना बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन आं लोगोफोर नोंथांमोननो खावनायथिं आङो फैबाय नै बिथिं सालाद डिपार्टमेन्ट नै बिथांमोना बा आइटेमाथ' गोबां जाखागोन जोंहा दिनै नै सालाद डिपार्टमेन्टआव सालाद बनायनायाव मोजाङैनो रोङो बिसोरो नैबेथ' आरो एक्सपार्ट बा नैबे बाबु मैया मोनावबो नोंथांमोना फेसबुकाव नुदोंमोन दा बिथांखौ मा होनना बुङो अमा बिबु गोदानाय नै दिनै आरो सालादाव हमलायबाय खामानि मावनायाव हाया बिथांमोनखौ फेजेननो नै अमा बिबु गोदाग्राया नैबेबो सासेमोन दिनै खिन्थु बिराद हेन्डसाम जाना फैबाय बिथाङा नोंथांमोना साननो हागौ मैयानि भिडिअखौ नुनानै हैद मा खुस्लास्लालै होननानै खिन्थु खुस्लास्ला नङा खिन्थु मोनसे आरो नै बिथिं नै संग्रा खावग्राफोरा नै बा नै बिथांमोननि दैदेननायावलै देग्लायनि बर'दिना संनाय खावनाया नै बिथांमोननि सानैनि दैदेननायावनो जाजोबदों आरो नै सबजियाथ' मैगंफोराथ' ओरैबायदि बाहादुरि दिनै जोंनिया नैबे जाबाय सबजि लोगोफोर ओरैबायदि स्पेसियेल बाटार पनिर होलायनानै संदों नैबेखौ नैबे जाबाय जोंहा थास' फिथंजों अमा बेदरजों ओरैबायदि बाहादुरिखा जोंनि आइटेमा दिनैनियानो जाबाय दालि थाबाय सबाय थाबाय अमा बेदर दाउ बेदर बेनिफ्राय थास' फिथंजों अमा बेदर बेनिफ्राय आरो सबजि बेनिफ्राय आरो बिदिनो सालाद थाबाय बेनिफ्राय नै बेयो आरो अमा जायैफोरनि आरो अमा बेदर जिखुनु जाया दाउ बेदर जायैफोरनि जाहैबाय ना स्पेसियेल ओरैबायदि स्पेसियेल भकुवा ताजा दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन जोंनि दिनै बे गेदेर बर'दिन फालिनायाव बेसेबां आलासिफोरा बाहागो लाफैनो हादों आङो बे आलासिफोरखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर फाइनालि जोंहा दायो जानायनि टाइम जाबाय आरोना माने मा होनना बुङो जोंहा नै बिथिं आलासिफोरखौ जोङो फज'जोब्बाय बेनिफ्राय जानायखौ जाहोजेननोसै आरोना दायो जेसेबांखिनि जिरायदों आलासिफोरखौ जोङो जिरायहोबाय आरोना बेनिफ्राय आरो जोंनि नै केटारिं ग्रुपआ नै
जुदि सोरनोबाफोर हाबा माबा मोनसे प्रग्राम जायोबा केटारिं नांगौबा जोंनि गलमानिफ्राय मोननो हागोन दै नै बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय होमबानो केटारिं मोननो हागोन केटारिं जोंहा नै बिथांमोना राननाय बाहागो गोग्लैदों आरो सोरबाफोर हाबा गिदिर खालामोबा केटारिं नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जोंखौ लालांजोबगोन बिसोरखौ राननो दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आं बिदिनो नोंथांमोननो जोंनि क्रिसमासनि प्रिटि भुजनि प्रग्रामखौ आइटेमफोरखौथ' नायदो नै लोगोफोर बरिया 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 गलमायाव मानसि गैया साननो हागौ बुहुत मानसि दङ नै सिनायना ला गलमानि आइजोफोरखौ मावनायाव ओरैबायदि एक्टिभ रावबो बानायनाय गैया मिथिबायना थिनबानो मावखायो दायित्वल'सो मोननांगौ बिबानल'सो मोननांगौ अब्लानो गोसो होनानै मावो आरोना जानायनि हाबाफारि सोलिबाय थादों जोंहा नै बिथिंनो माबायदि नांखो आदा जानानै बरियानो गासिबो बरिया देग्लाय क्रिसमासाव न जोंनियाव बेयाव माने थास' बिथ्रिजों ओमफ्राय अमा बेदर संदोंथ' ओरैबायदि गोथाव जादों जाय संदों बेबो मोजां मोनदों आरो जाय रानदों बेबो मोजां मोनदों जाय जादों बेबो गोथाव मोनदों थिग दङ जोंहा फ्राय आलासिफोरखौ जाहोजोबनो हागौबाय बिनि उनावहाय दायो जोंहा माखासे आलासिफोर दङ आरो बिनि उनाव आरो जोङो गामिनि बिनि उनाव जोबगोन आरो मथा मथि जानायनि हाबाफारिया बेनिफ्राय जोंहाथ' नै गोबां खस्थ' खालामदों आइजोफ्रा गलमानि आइजोफ्रा ओरैबायदि खस्थ' खालामदों मावदों नै नै बिसोरो आरो नायग्राल' नायग्रा सोरनोबा केटारिं नांगौबा बावगारनो हादै लोगोफोर आं दहायनो बुंखाबाय आरो आं कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना केटारिं नांगौ जायोबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना माइ अर्डार होग्रा ना बेनो फाइनालि जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलिनि जि बर'दिननि हाबाफारि बियो जोब्बाय आरो ने दायो नै जानाय प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय आरो दा मोनावहाय सेसन मोनसे प्रग्राम दंबावो आरो ने लोगोफोर बिनि उनावहाय गाबोनथ' जोंहा 26 तारिखआव प्रग्राम लानाय जाया दे लोगोफोर सोरबा गामियाव थाङो गोबाङानो गामियाव थाङो आरो ने बयहाबो थारमाने गामि बिमा मण्डलि दङ नालाय ओंखायनो गोबाङानो बिमा मण्डलिफोराव थाङो आरो दिनै नैबे 2025नि जोंनि जि गेदेर बर'दिन बियो जोब्बाय आरो दिनै होबाय जोंहा नै मेदामा मोसानाया हाबखाबाय दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर जोंनि गेदेर बर'दिननि प्रग्रामनि दिनैनि जे पार्टिया बेनोमोन आरोना लोगोफोर रंजाबाय गोबां रंजाबाय जाबाय आरो गोबां आलासिबो फैबाय बेनि थाखाय थारमाने बिराद खुसि मोनबाय आरोना बाय बाय टाटा बेसेबांखिनियावनो दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय।